BTC हालामाव आसाम आयेन आफादनि बिसायख'थिखौ लानानै हिंसायारि जाथाय जादों मोनसेनि उनाव मोनसे हिंसायारि जाथाय जानानै थांदों BTC हालामाव बावैसो सम सिगाङावसो जों रादाब मोनसे फोसावदोंमोन तामुलपुर बिधानसभा बियाबखौ लानानै आरो बेबाराव चिरां सिडली बिधानसभा बियाबाव बिसायख'थियारि हिंसायारि जाथाय जानानै थांनायनि मोनसे खारिथि लानानै फैदों आरो गिख्रंथावै बेबायदिनो BTC हालामाव बिसायख'थिनि हिंसायारि जाथाया मोनसेनि उनाव मोनसे जानानै थांनायखौ नों नुनो मोननाय जादों सिडली चिरां बिधानसभा बियाबाव बेबायदिनो BPFनि आईटी सेलनि सोद्रोमानि गारियाव दुथां सुबुंफोरा हरावै गाग्लोबदों गारियाव गाग्लोबनानै गारिनि ग्लास आरो बेबायदिनो मासिखौ लानानै उनथिंजायनि गारियाव गाग्लोबनानै गाज्रियै गारिखौ सिलिंखार खालामनायनि बेबायदिनो एक्सक्लुसिभ नोंथांमोना दिन्थिनो लादों आरो बे एक्सक्लुसिभ भिडिअनि दारै नोंथांमोना बे चिरां सिडली बिधानसभा बियाबनि बे बिसायख'थि हिंसायारि जाथायखौ नोंथांमोना फोरमायगासिनो बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै BTC हालामाव गिख्रंथावै बेबायदिनो हिंसायारि जाथाया मोनसेनि उनाव मोनसे जाबाय थादों आरो बेबायदिनो बावैसो सम सिगाङावसो तामुलपुर बिधानसभा बियाबाव बिसायख'थियारि हिंसायारि जाथाय जानानै थांदोंमोन आरो फिन बेबायदिनो मोनसे खारिथि लानानै फैदों चिरां बियाबनिफ्राय 19 नं सिडली चिरां बिधानसभा बियाबनि कामारडांगा गामियाव जादों बे बिसायख'थियारि हिंसायारि जाथाया आरो हरनि समाव दुथां सुबुङा सिनाय मोनै दुथां सुबुङा बेबायदिनो BPFनि आईटी सेलनि सोद्रोमानि गारियाव गाग्लोबनाय जाथाया थारैनो BTC हालामाव राजखान्थियारि खोलोबाव बेबायदिनो मैखोमै बिजाथाय सोमजिदों आरो दुंहाव थासारिखौ बारानिफ्राय बारा खालामदों आरो मख'नांगौ बाथ्राया बिसोरनो हरनि समाव सिनाय मोनै दुथां सुबुङा बेबायदिनो BPFनि आईटी सेलनि सोद्रोमा खोरोमदाव नार्जारी जेराव खोरोमदाव नार्जारीया गावनो मैखोमै बे जाथायखौ लानानै बिजाथाय फोरमायदों खोरोमदाव नार्जारीनि AS 26E3001 नम्बरनि हुएन्डाइ भेनु गारियाव बेबायदिनो गिख्रंथावै गाग्लोबनानै गारिखौ गाज्रियै खहा खालामनायनि रादाब नोंथांमोननो जोङो होगासिनो दं आरो दुथां सुबुङा बेबायदिनो गाज्रियै गारिखौ गाग्लोबनानै खहा खालामदों आरो खोरोमदाव नार्जारीया बे जाथायखौ लानानै मैखोमै बिजाथाय फोरमायदों बिदिब्ला खोनासंदों खोरोमदाव नार्जारीया बे जाथायखौ लानानै गाग्लोबनाय जाथायखौ लानानै माबायदिहाय बिजाथाय फोरमायदों নাই মই চিধা চিধিকৈ ক'ম মই BPF দলৰে হয় মই শিৱসাগৰৰ লগতে থাকোঁ মই আইটি সেলৰ মই মেম্বাৰ হয় তাৰপিছত মই এটা কথা ক'ব বিচাৰিছোঁ যে কোনো মানে ইলেকশ্যন সময়ত কোনো মানে ভাইলেন্স হ'ব নালাগে কোনো মাৰপিট হ'ব নালাগে কিন্তু মই ভাবোঁ যে সেইটো আমাৰ অপজিশ্যন পাৰ্টিৰ কাম হ'ব পাৰে কিন্তু এইটো তদন্তৰ পিছত এইটো গম পাই যাব এইটো আমি তদন্ত অলৰেডি আমি জনাই দিলোঁ থানাত এইটো তাৰপিছত আমি গম পাই যাম ঘটনাটো কেতিয়া হৈছে এইটো এৰাউণ্ড এইটো 11:30 বা 2-3টা মাজত এনেকুৱা হ'ব পাৰে বুলি ভাবোঁ ৰাতিত যেতিয়া মই শুই আছিলোঁ তেতিয়া বৰষুণ পৰি আছিলে তেতিয়া মই গম পোৱা নাই হয় অলৰেডি জনাই দিছোঁ তাৰপিছত আৰু কি তদন্ত কৰিব এইটো পাই যাব CC কেমেৰা আমি এইটো মানে এতিয়া চালোঁ এইটো পূৰা মানে ব্লাৰ দেখুৱাই আছে এতিয়া তাৰপিছত আৰু ৰাস্তাততো বহুত CC কেমেৰা আছে তাতে গম পাই যাব তাতে আমি তদন্ত কৰিম এইটো পুলিচক অলৰেডি জনাই দিছোঁ